हेल' लोगोफोर जोंना आसाम टेट जिहेतु जानो गोनां दं बेयो बावथारला नोंथांमोना बयबो मिथिगौ आरो एडमिट रिलिज जाबाय नोंथांमोनहा बेखौ डाउनलड खालामनानै लादो आरो गावबा गाव सेन्टारफोरखौ नायना लादो दा बेजोंनो लोगोसे नोंथांमोननो बाहाय आरोबाव गोबांथार माखासे गोनांथार आयदाफोरनि सायाव सावरायलांबाय थाबावगोन बे साननैसो समसिम जाजासिम आरो प्रेक्टिस कुइसन्सफोर लाबोगोन नोंथांमोननो साबजेक्ट एबा सिलेबास बेसै दा बेयाव नोंथांमोननो लाबोदों जोंहा आसामनि सायाव थानाय जेसेबांनाखि जिअग्राफिनि सोंथिफोर आरो ससियेल साइन्स इउपि सेक्सननि ससियेल साइन्सनि सिङाव थानाय जिहेतु मोनसे सिलेबास दङ बे जाहैबाय जोंहा जिअग्राफि आसामनि लकेसन क्लाइमेट नेचारेल भेजिटेसन बेनिफ्राय कनजारभेसन अफ वाइल्ड लाइफ बेनिफ्राय बाय'डाइभारसिटि बेनिफ्राय मेजर इन्डास्ट्रिज आरो मेजर रिभार्स आरो बिसोरनि दालाय दैमा एबा ट्रिबिउटारिस बेफोरनि सोमोन्दै नोंथांमोननो बाहाय गासैखौबो एखे मोनसेयैनो जथायनानै लाबोदों प्रेक्टिस कुइसन्स आरो बेजों लोगोसे बेयाव नट टाइपबो मोनगोन माखासे आरो बेफोर गासैबो नोंथांमोननि थाखाय जोबोद इम्परटेन्ट जागोन आरो बिनिफ्राय जेसेबांनाखि कुइसन जाथावगौ बेयो 80% बेनिफ्रायनो कमन गोलैगोन बेखौ 100% सियर होनो हादों बेनि थाखायनो नोंथांमोनखौ बाहाय नायलांगोन होननानै मिजिंथिदों जोबजासिम नायलांबा गासैखौबो बुजिनो हागोन नट खालामनानै ला नङाबा नोंथांमोना लाइक खालामनानै दोन जाहाथे लाइब्रेरियाव थायो आरो गोसोबानो नोंथांमोना बेखौ नायफिनबाय थानो हायो आरो गोसोआव लानो हानाय जायो मानो होनबा खेबसेनो इसिग्राम गोबां कुइसनफोरखौ गोसोआव लानांगौआ आंनि थाखायबो गोरलै जानाय नङा दा जेखिजाया मानो नोंथांमोनहा नायलांदो फारि फारि आसामाव बुरलुंबुथुर दैमानि लावथाया बेसेबां होनदों माने मा बुरलुंबुथुर दैमानि लावथाय हाबजेननिफ्राय तिनिसुकिया हाबजेननायनिफ्राय धुबुरी जिल्ला आरो गवालपारा जिल्ला नांजाबनानै गलांनायसिम जोबजासिम गासै लावथाया आसामाव बेसेबां किल'मिटार दङ होनदों बुरलुंबुथुर दैमानिया बे जादों 750 दं 640 होदों आरो 640आनो मोननै नाथाय बेवहाय जोंहा किल'मिटार स्क्वायर हिसाबै होदों दा बेखायनो बिनि राइट एन्सारा बाहाय दङ अप्सन 3आ बे जाहैबाय 640 किल'मिटार्स बेफोरो जोंनिया बेनो जाहैबाय आसामनि बुरलुंबुथुरनि आसामाव थानाय लावथाय नाथाय नैबेयाव 640 नाथाय बेयाव किल'मिटार स्क्वायर होदों नाथाय किल'मिटार स्क्वायराथ' बर्ग दिहुननायसो बर्गसो जाहैयो बेखायनो बे लावथायनि सानगुदि नङा बेखायनो बियो एक्जाक्ट अनजिमा मोनबाबो बियो जायाखिसै जाहाथे बेबादिबो फैनो हागौ एसे खेल खालामनांगोन दानिया बुरलुंबुथुर दैमानि देरसिन दालाय दैमानो दहाय जों मोनदोंमोन ट्रिबिउटारिस होदोंमोन दा बे हिसाबै बुरलुंबुथुर दैमानि देरसिन दालाय दैमाया जाहैबाय सुबनसिरि आरो बेयो थांनाय 2019नि जिहेतु टेट बियो फैदोंमोन नोंथांमोनहा नुदों जानांगौ जुदि प्रप'ज कुइसन्सफोर नायदोंबा आरो बिनि नोंथांमोनहा थांनाय 2019 मायथाइनि ससियेल साइन्स पार्टनि कमप्लिट 100% आरो नोंथांमोनहा सल्भ नायनांगौबा डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन बेजों थांनानै नायबानो जाबाय बेनिफ्राय जोंहा मा होनगौ अब्ला बुरलुंबुथुरनि सिङाव थानाय बुरलुंबुथुराव गोग्लैहैनाय बयनिख्रुइबो देरसिन दालाय दैमा एबा दालाय दैसाया जाहैबाय सुबनसिरि दानिया फैदों बुरलुंबुथुर दैमानि साहा बाहागोथिंजाय थानाय देरसिन दालाय दैमा मानो होनबा बुरलुंबुथुरा जोंना साहा आरो खोला मोननै बाहागोनि दङ साहानिफ्राय गोग्लैफैयो माखासे बुरलुंबुथुराव आरो खोलानिफ्राय गोग्लैफैयो माखासे बुरलुंबुथुराव दा बे हिसाबै सोङोब्ला साहानिफ्राय गोग्लैफैनाय होनोबा सुबनसिरियानो जायो सुबनसिरियानो साहानिफ्राय गोग्लैफैनाय आरो बिनिफ्राय खोलानिफ्राय गोलैफैनाय दैया मा होननानै बुङोबा खोलानिफ्राय देरसिन दालाय दै गोलैफैदों होनोबा बुरिदिहिंआ खोलानिफ्राय गोलैबोनाय देरसिन दालाय दैमा होनदों बेयो बुरलुंबुथुराव फैनाय खोलानिफ्राय बुरलुंबुथुराव गोलैफैग्रा बे जाहैबाय बुरिदिहिं होनदों आरो सुबनसिरिया साहानिफ्राय फैनाय आरो बेनि देरसिनखा बुरिदिहिंनिफ्रायबो बेयो देरसिन आरो इन जेनेरेल सोङोबा दानिया आरोबाव जोंहा मोनसे आसामाव दैमा दङ बे जाहैबाय बराग दैमा बे जाहैबाय बराग दैमाया आसामाव गासै बेसेबां लावथाय दङ होनदों आसामाव गासै बराग दैमाया लावथाया जोबोद गोलावथार नङा बेयो 225 किल'मिटारल' दङ होनदों बेखायनो बाखि मोनसेबो नङा बेफोरो 225 किल'मिटारा बराग दैमानि लावथाय होनदों आरो बेखौ सोंबावनो हागौ 5 नाम्बाराव होदों जिहेतु गाहायनि बबेयो बराग दैमाया बारलांनाय आसामनि जिल्ला नङा होनदों आसामाव गासै बराग दैमाया मोनथामल' जिल्लाजों बारलांदों दा बेखायनो बेयाव मोनब्रै अपसन दं मोनसेया नङा होनदों बे जाहैबाय दिमा हासाव जिल्लाजों बारलाङाखै गासै मोनथाम जिल्लाजों बारलांदों बेफोर जाबाय काछार हाइलाकान्दि आरो करिमगन्ज एबा डाइरेक्टलि जोङो बेखौ नट हिसाबै लायोबा बराग दैमाया आसामनि काछार हाइलाकान्दि आरो करिमगन्ज जिल्ला मोनथामजों बारलांदों बेनिफ्राय बराग दैमानि खोलानि गाहाय दालाय दैमाया मा होनदों खोलानिफ्राय फैनाय बराग दैमानि गाहाय दालाय दैमाया मा होनो बे जाहैबाय सनाय गुबुन गुबुन अपसनफोरखौ जों नांला सनाय बेनिफ्राय बराग दैमानि साहानिफ्राय गोलैफैनाया जाहैबाय मा होनो साहानिफ्राय गोलैफैनाया बेबो दङ जोंहा मा मुंखौ
सिरि होनदों बे सिरिया साहानिफ्राय गोलैफैनाय देरसिन रुपायाबो नङा जिरियाबो नङा जिया बाहारलियाबो नङा नाथाय बेफोरबो बिसोरनि बरागनि दालाय दैमा नाथाय बिसोरो देरसिन नङा सिरिया खोला साहा बाहागोनिफ्राय फैनाय देरसिन दालाय दैमा ट्रिबिउटारिस बे दानिया होनदों आसामनि बुहुमखौरांनि थाथाय बेखौ नट हिसाबै लायोबा नुयो होनदों आसामनि बुहुमखौराङारि थाथायखौ जुदि जोङो जुग्राफिनि मेपजों लायोबा मा नुयो होनदों जुग्राफिनि मेपजों लायोबा जोंहा मा होनो 240 डिग्री 9 मिनिट 240 डिग्री 9 मिनिट 240 डिग्री 240 नङा 24 डिग्री 240 थांगासिनो 24 डिग्री 9 मिनिट बेयो जाहैबाय मिनिट डिग्रिया जाहैबाय बेखौ आं दा बुजायगोन मिथिगोन जुदि नोंथांमोना मिथियाबा साहानिफ्राय सा अक्षफानिफ्राय 27 डिग्री 58 मिनिट साहा अक्षफानसिम गोसारनानै दङ होनदों जुदि अक्षफान हिसाबै बियोबा साहा 24 डिग्री 9 मिनिट आरो बिनिफ्राय थाङै थाङै मोनसेया मा होनो 27 डिग्री 58 मिनिट साहा अक्षफाननिफ्राय फैदों होनदों जोंनि आसामा बेनिफ्राय द्राघिमाफान बादि बियोब्ला मा होनो द्राघिमाफाना जिहेतु जोंना माबे सा खोला थायो बेखायनो सानजाया सानजानिफ्राय सानदों सोनाबथिंजाय दा बेखायनो 89 डिग्री 89 मिनिट सानजा द्राघिमाफाननिफ्राय 96 डिग्री 1 मिनिट सानजा द्राघिमाफानसिम बियो जोंनि बुहुमा गोसारनानै आसाम रायजोआ गोसारनानै दङ होनदों दा बेखौ गोसोआव लाबानो जाबाय आसाम रायजोआ बुहुमखौरांनि मोनसे जोंनि मेप बादियै बेबादि गोसारनानै दं द्राघिमाफान बादियै गाहायनि गोजौनिया अक्षफान बादियै दानिया गोबाङानो मिथिया 24 डिग्री आरो 9 मिनिट होदों जे जोंना मोनसे लावथिया मिनिट आरो नैबे डिग्री जों बेखौ बुजिनो हादों नाथाय बे बाथ्राया जोंहा जिअग्राफि लायोबा गोबाङानो मिथियो जिअग्राफि लायाबा मिथिया आरो जुदि डाबल थायोबा बियो सेकेन्डआव गोलैयो दा मा खालामो जोंहा बुहुमनि गिदिंनायखौ द्राघिमाफान हिसाबै बारलांनाय आरो अक्षफान हिसाबै बारलांनाय बे बारलांनायखौ सम दिहुननायनि गेजेरजों जोंनि बुहुमखौ सम दिहुननायनि गेजेरजों बेखौ राननाय जायो आरो बेनिनो जुदि बुहुमा मोनसे गावनि मिरु बिथुनिफ्राय गिदिंनानै 1 डिग्री 2 डिग्री बारलाङो एबा 1 मिनिट 2 मिनिट बारलाङोबा मा जायो होनदों जुदि 60 मिनिट बारलाङोबा 60 मिनिट माने मा 1 घन्टा जाहैबाय जोंना 1 घन्टा सम बारलाङोब्ला बेखौ दिन्थिनो थाखाय मा खालामो होनदों जोंना डिग्रियाव बाहायोनो बेखायनो 1 डिग्री = 1 घन्टा दङ हमनानै ला बुजिबाय 1 डिग्री = 1 घन्टा आरो मिनिट बियोबा 1 डिग्री = 60 मिनिट दङ आरो 60 मिनिटनिफ्राय जुदि गाहायावबासो बेखौ नैबे बादि मोनसे लावथिजों मिनिट हिसाबै दिन्थिनाय जागोन होनदों आरो बेनिफ्राय जोंना मा होनदों मा खालामदों होननामोन मोनसेया सेकेन्ड 60 सेकेन्डनि खमबासो 60 सेकेन्डजों 1 मिनिट जागोन नालाय बे लावथि मोनसे 60 सेकेन्डनि खमबासो बेखौ डाबलै दिन्थिनाय जागोन दानिया मा खालामदों बाहाय मोनसे डिग्रियाव अब्ला 60 मिनिट थायो एबा 1 घन्टा सम थायो बेखौ मिथिनानै लाबानो जाबाय दानिया सा सानजा भारतनि बबे नोगोरखौ गेटवे अफ नर्थ इस्ट होननानै मिथिनाय जायो होनदों बे इम्परटेन्टथार गेटवे अफ नर्थ इस्ट बे जाहैबाय जोंना गुवाहाटी नोगोरखौ बुंनाय जायो गेटवे अफ नर्थ इस्ट गुबुना नङा हाबजेननाया जोंना क'क्राझार नोगोर मोनदोंबाबो बियो जोंना नोगोरमा नङा बेखायनो गुवाहाटीखौसो बुंनाय जायो सिगांनिफ्रायनो गुवाहाटीजों माने सा सानजा भारताव हाबनांगौ जायोबा गुवाहाटी नोगोरखौ गारनानै हाबहैनो हाया होनदों गासैबो रायजोफोराव थांनो थाखाय बेखायनो गेटवे अफ नर्थ इस्ट होननानै बुङो दानिया दङ गाहायाव जोंहा आसामनि मिथिंगायारि ओनसोलफोरा मोनबेसे होनदों आसामखौ हा दाथाय बादियै मिथिंगायारि बाहागोजों मोनब्रै राननाय जादों जोंहा मानो होनबा कनजारभेसन माबा माबि दङ बेखायनो बेयो सिलेबासाव गोलैदों दा बे मोनबेसे होननानै सोंबाबो गोलैनो हागोन कुइसना मबेबा मोनब्रै आरो मा बेयाव अपसन होनानै बबेया नङा होननानैबो बिदि सोंनो हागौ अब्ला बेयाव नायदो बुरलुंबुथुरनि सेरफां बराक सेरफां कार्बि जौयेन आरो बराइल आरो खोला हाजो सारि बे मोनब्रै बाहागोआ आसामनि मिथिंगायारि ओनसोलाव गोलैनाय जादों आसामनि मिथिंगायारिखौ हा बाहागो बादियै मोनब्रै बाहागोआव बिदि राननाय जादों दा बेखौ गोसोआव लाथारनांगोन आरो बेखौ सोंनायनि स्टाइला गोबां जानो हागौ गाहायनि बबेयो आसामनि मिथिंगायारि बाहागो नङा होननानैबो सोंनो हागौ दा बेफोरबायदि जायखिजाया एबा आसामनि मिथिंगायारि बाहागोफोरा मोनबेसे होननानैबो सोंनो हागौ जायखिजाया गोबांथि सोंबाबो जेरैखि सोङा बे मोनसेयानो ओंखायनो नटखौ लाबानो जाबाय
दानिया नेक्स्टआव 11 नाम्बारावबो होदों क्लाइमेट जिहेतु जोंना नैबे जोबोद इम्पर्टेन्ट आरो फैयो बाहाय दं आसामनि बारहावा एबा क्लाइमेटआ मोनबेसे रोखोमनि होननानै जुदि सोङोबा मोनब्रै रोखोमनि एबा बोथोरा मोनब्रै रोखोमनि दङ दा बेफोरो मा गुदि मौसुमि बोथोर बारलांफिननाय मौसुमि बोथोर रानखां गोजां बोथोर दा बे मोनब्रै बाहागोआव राननाय जादों आरो बेखौ दान हिसाबै गोसोआव लाथारनांगोन गुदि मौसुमि बोथोरा मार्चनिफ्राय मे दानसिम जागोन मौसुमि बोथोरा जुननिफ्राय सेप्तेम्बरसिम जागोन बारलांफिननाय मौसुमि बोथोरा सेप्तेम्बर जोबनायनिफ्राय नभेम्बर गेजेरसिम जागोन रानखां गोजां बोथोरा नभेम्बर जोबनायनिफ्राय फेब्रुवारि दानसिम जागोन दा बेखौ जोंहा जोबोद गोसोआव लानांगौ थांनाय 2019 मायथाइ जिहेतु बियो नैबे सोंजादों 3rd नाम्बारनि आसामाव बारलांफिननाय मौसुमि बोथोरा मा दाननिफ्राय मा दानसिमनि गेजेराव जायो गाहायनि होननानै सायख'नो थिनदों अब्ला सेप्तेम्बरनि लास्ट जोबनायथिं आरो नभेम्बरनि गेजेर बाहागोसिम बियो जायो दा बेखौ नोंथांमोना बिजाबाव मोनगोन नागिरबा आरो नेटआवबो नागिरबा मोनगोन दा बेनो फैदोंमोन 19आव आरो बिनिनो मोनसे बबेबाया फैफिननो हागौ बेखौ फैफिनना नङा साननानै थानो नाङा अब्ला बेखौ स्क्रिनशट एबा नट खालामनानै लाबानो जाबाय नेक्स्टआव दं आसामनि बांसिन अखा हाग्रा जायगाया जादों होनदों बाहाय दङ गुवाहाटी सेरापुन्जी सालखेम्पुर आरो नगाव होदों गुवाहाटीयावथ' नंखाथारा खमसिन हायो बेनिफ्राय सेरापुन्जीयाथ' जोंनि आसामावनो गैया नगावआवबो हाया अब्ला सालखेम्पुरा बांसिन अखा हाग्रा जायगा होनदों आसामाव आरोबाव बिनिनो उल्थायै आसामनि एसेसिन अखा हाग्रा जायगाया जादों होनब्ला नगावआव एसेसिन हायो होनदों नगावआव बांसिन हिसाबै जोङो सालखेम्पुर मोनदोंमोन बेनिफ्राय दं आसामनि हामानि बाहागोआ मोनब्रै होनदों आसामनि हा बाहागोखौबो मोनब्रै बाहागोआव रानदों हामा बाहागोखौ बेयो जाहैबाय गोसोआव लाथारनांगोन बे मोनब्रै फुलुं गोनां हा एबा एलुवियेल होनदों बेनिफ्राय हाजो गुदिनि हा एबा पिडमन्ट बेनिफ्राय दङ हाजोनि हा हिल्स बेनिफ्राय कंकर एबा हालामाथा लेटारिएट बे लेटारेट बेखौ मोनब्रै बाहागोआव राननाय जादों होनदों इंलिसबो होफानाय जादों जाहाथे इंलिसखौबो नोंथांमोनहा अपसनाव नायनानै होनो हायो दा बेबो कुइसन स्टाइल सोंनाया आलदा आलदा जानो हागौ दा बहाय दङ नैबे गाहायनि बबेयो आसामनि टाइगार रिजार्भ फरेस्ट नङा होनदों मानो होनबा आसामाव गासै मोनथाम टाइगार रिजार्भ फरेस्ट दङ बेखौ गोसोआव ला रायमनाया बेयाव अपसन नङा नायदो मानास नामेरि आरो काजिरङा बे मोनथामा टाइगार रिजार्भ फरेस्टआव गोलैदों होनबा आसामनि बेखौ गोसोआव ला नेक्स्टआव दङ 16आव गाहायनि बबे हाग्रामाया रामसर साइटआव गोग्लैयो होनदों रामसर साइटआव गोग्लैनाय मोनसेल' हाग्रामा दङ बे जाहैबाय दिपर बिलआ रामसर साइटआव गोग्लैयो बाखिया गोग्लैयाखै दानिया फैदों बाहाय जोंहा मिथिनो गोनां बाथ्रा आसामनि हाग्रामा एबा अरनबारिफोरखौ गासै मोनबा बाहागोआव राननाय जादों दा बेबो जोबोद इम्पर्टेन्ट बे पार्टखौबो गोसोआव लानांगोन बे जाहैबाय क्रान्तियारि अरायसोमखोर अरनबारि ट्रपिकेल एभारग्रीन फरेस्ट बेनिफ्राय क्रान्तियारि सिदोब बिलाइ सिरिग्रा अरनबारि ट्रपिकेल मइस्ट डिसिडस फरेस्ट बेनिफ्राय दङ क्रान्तियारि खावसे अरनबारि ट्रपिकेल सेमि एभारग्रीन फरेस्ट बेनिफ्राय दैमागुरियारि अरनबारि रिजार्भ फरेस्ट क्रान्तियारि गोरान बिलाइ सिरिग्रा अरनबारि ट्रपिकेल डिसिडस फरेस्ट बेखौ जोङो गोसोआव लानांगोन बे मोनबा हाग्रामा ओनसोल दङ बेफोरखौ गोसोआव ला बेखौ नट खालामनानै लाथारनांगोन मोनसे नङा मोनसे सोंजानो हागौ निफ्राय आसामनि हादरारि पार्कफोर होनदों आसामाव गासै हादरारि पार्कआ जोंना सिगाङाव मोनबामोन दा मोन7 जाबाय जों बेखौ बयबो मिथिबाय आरो मिथियाखैबा नोंथांमोना गोसोआव ला बे जाबाय काजिरङा हादरारि पार्क मानास नामेरि डिब्रु सैख'आ राजीव गान्धी अरां हादरारि पार्क आरो मोनसेया जाहैबाय जोंना क'क्राझाराव गोदानै बेखेवनाय 2011आव रायमना आरो 2021आव आरो मोनसेया जाहैबाय धिं पाटकाई बे मोननै दा बेखौ मारै गोसोआव लानांगौ बिनि सोंजाथावा जाहैबाय जोंहा नायदो बाहाय आं गासैखौबो होखादों सार्ट काजिरङा हादरारि हाग्रामाया जाहैबाय गलाघाट नगाव आरो कार्बि आंलं जिल्लायाव गोलैयो जिल्ला सोंबा स्कुवेरा जाहैबाय एरियाया 450 किल'मिटार स्कुवेर गायसननाया जाहैबाय 1974 मानास हादरारि पार्क बेयो चिरां आरो बाक्सायाव गोलैयो 950 किल'मिटार स्कुवेर गुवार ओमफ्राय 1990आव गायसनजादों बेनिफ्राय नामेरि हादरारि हाग्रामाया जाहैबाय सनितपुराव गोलैयो सिंगेल डिस्ट्रिक्ट बेनिफ्राय 200 किल'मिटार स्कुवेर गुवार बेनिफ्राय 1998 मायथाइयाव दाजादों डिब्रु सैख'या जाहैबाय डिब्रुगड़ आरो तिनिसुकिया गोलैदों 340 किल'मिटार स्कुवेर 1999आव गायसनजादों राजीव गान्धी अरां नेसनेल पार्कआ जादों उदालगुरि आरो सनितपुर बेनिफ्राय 79.28 किल'मिटार स्कुवेर 1999आव बेनिफ्राय रायमना हादरारि पार्क बेखौ कुइसनखौ सोंनो हागौ रायमना आरो धिं पाटकाईखौ बे जाहैबाय जोंहा बावैसो दाजादों क'क्राझार जिल्लायाव
422 किल'मिटार स्क्वायर जुन दाननि एबा 2021 मायथाइनि वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डे जोंहा 5 जुन बेयाव बेखौ बेखेवनाय जादों आरो दिहिं फातखायखौ बेनि सानथाम उनाव बानायनाय जादों 9 जुन खालि 2021 आवनो डिब्रुगड़ आरो तिनसुकियायाव बेबो 234.26 किल'मिटार स्क्वायरनि बे अरथाया बेखौ गोसोआव लानांगोन। बेनिफ्राय दङ आसामनि गोजामसिन हादरारि हाग्रामाया मा होनदों आं गोजौआवनो मायथाइ होखाजोबदोंमोन बेयाव जोंहा काजिरङायानो गोजामसिन। बेनिफ्राय आसामनि गुवारसिन हादरारि हाग्रामा अब्ला सोङोबा गुवारसिन होनबा एरियाया मानासआ गुवारसिन। गुसेबसिन हादरारि हाग्रामाया बबे होनबा अराङा गुसेबसिन दाबो अराङानो गुसेबसिन। बेनिफ्राय गाहायनि बबे हाग्रामाया बाय'स्फियार रिजार्भआव गोग्लैया होनदों गोग्लैयासो। बाय'स्फियार रिजार्भआव आसामाव गासै मोनथामल' हाग्रामा ओनसोल दं बे जाहैबाय मानास डिब्रु सैख'वा आरो बेहाली रिजार्भ फरेस्ट बे मोनथामा गोलैयो। बेनि थाखायनो मा खालामनांगोन बे मोनथामखौ गोसोआव लानांगोन अराङा नङा बेखायनो अपसना बे अराङा नङा। दानिया फैदों नेक्स्टआव आसामनि सिङाव मोननै मा दङ इउनेस्क'जों गनायजानाय वर्ल्ड हेरिटेज साइट फरेस्ट दङ बेखौ गोसोआव ला। आसामनि सिङाव इउनेस्क'जों गनायजानाय इउनेस्क' माने मा इउनाइटेड नेशन्स इडुकेसनेल साइन्टिफिक एन्ड कालचारेल अर्गेनाइजेसन दा बेजों गनायजानाय वर्ल्ड हेरिटेज साइट फरेस्ट दङ होनदों बे जाहैबाय मोननैल' काजिरङा आरो मानास बे मोननैल' दङ बेखौ गोसोआव ला नट टाइप खालामना होबाय सोंनाया जेरैखि सोङा। दानिया आसामाव गासै 11 फरेस्ट दङ गासै मोनबा दङ होनदों माने मैदेर मोनग्रा हाग्रामाफोर चिरांनि रिफु सनितपुर ओमफ्राय दरं दिहिं फातखाय काजिरङा आरो धोनस्रि बे मोनबा हाग्रामायाव एबा फरेस्ट ओनसोलाव मा होनो मैदेर मोननाय जायो होनदों। आसामनि गंबेसे हाग्रामाया अरनबारिया ओनसोलखौ दाउनि थाथिलि हिसाबै गोनां होनना फोसावदों होनदों। गासै दाउनि थाखाय मा होनो थिखानाय हाग्रामा हिसाबै फोसावजानाया 42था दङनो गासै 42था माने वाइल्ड लाइफ सेंक्सुवारि आरो नेसनेल पार्क बेफोर गासैबो जथायनानै 42था हाग्रायाव दाउ मोननाय जायो होनदों। दाना दा आसामाव आथिखालाव वाइल्ड लाइफ सेंक्सुवारिया बेसेबांनो वाइल्ड लाइफ सेंक्सुवारिया गासै जोंना आगोलाव 19मोन दाथ' नेसनेल पार्क बारांबाय दिहिं फातखाय बेफोरखौ लानानै खमायनानै 14थाल'सै आरो 14थाखौ नोंथांमोना रिसेन्टलि नायनोबा नेटआवबो नागिरनानै लादो गावबा गाव बेखौ होफानाय जायाखिसै मानो होनबा बयबो नेटआवनो नागिरबानो मोनखागोन। दा 14था दङ आरो आसामाव गंबेसे प्रप'ज्ड वाइल्ड लाइफ सेंक्सुवारि दङ होनदों। प्रप'ज्ड वाइल्ड लाइफ सेंक्सुवारि जाहैबाय गंनै दङ बेनिफ्रायनो 18निफ्रायनो गंसे दानख' जादों बे जाहैबाय नर्थ कार्बि आंलं वाइल्ड लाइफ सेंक्सुवारिमोन बेयो कार्बि आंलं जिल्लानि आरो बेनिफ्राय मा दङ बरदैबाम बिलमुख वाइल्ड लाइफ सेंक्सुवारि बे जाहैबाय लखिमपुराव दङमोन बे मोननैया प्रप'ज्ड वाइल्ड लाइफ सेंक्सुवारियाव गोलैयो होनदों। दानिया होनदों 29आव आसामनि गासै हा खालिया जादों बेसेबांनो हा खालिया गासै बेसेबां गुबुनफोरखौ नायनो नांला नैबेखौल' नायबानो जाबाय 78,438 किल'मिटार स्क्वायर माने बर्ग किल'मिटार 78,438 बर्ग किल'मिटार हा खालि। दाना दं आसामनि दारिमिन जोंना मा दं मेजर इन्डास्ट्रिसफोर दङ बेनि थाखाय माखासे मेजर इन्डास्ट्रिसफोरखौ नोंथांमोननो बाहाय लाबोदों। आसामनि दारिमिना गाहायै मोनबा रोखोमनि दङ होनदों मा रोखोमनि खनि दारिमिन एबा माइनिं हा सिंनिफ्राय मोननाय आखाइ शिल्प एबा आखाइजों बानायनाय हेन्डिक्राफ्ट बेनिफ्राय आबाद बिथा शिल्प बे जाहैबाय एग्र' बेस्ड बेनिफ्राय गोहो दारिमिन माने पावार बेनिफ्राय सिबिथाय एबा सार्भिस बिथिङाव गासै मोनबा गेदेर दारिमिनफोरखौ बाहागो खालामदों होनदों मोनबा पार्टनि दारिमिन दङ। दानिया नायदो बाहाय मोनसे इम्पर्टेन्ट जुम आबाद मावनाय खान्थिया गाहायनि बबे रायजोआव सोलियो होनदों बे जाहैबाय बयबो मिथिगौ आसामाव। दानिया नाथाय बेसो नैबे इम्पर्टेन्ट पार्टआ जुम आबादखौ मा बुङै मिथिबावनाय जायो होनदों बे जाहैबाय स्लेश काल्टिभेसन होननानै मिथियो नङाबा बार्न काल्टिभेसन होननानै मिथिनाय जायो मोननै काल्टिभेसन होननानै नाम मिथिबावो जुम काल्टिभेसनखौ स्लेश काल्टिभेसन आरो बार्न काल्टिभेसन बुंनाय जायो होनदों। बेनिफ्राय आसामाव 1823 मायथाइयाव गिबिसिनै साहा बिलाइखौ संदानजेनदोंमोननो। गोदो आसामाव साहा बिलाइआ मा जोंनि मानसिफ्रा रावबो सिनायामोन नाथाय इंराजफ्रासो फैनानै बेखौ सिनायफैदों। बेखौ सिनायजेननाया 1823 मायथाइयाव सिनायदोंनो आरो बेखौ सोर इंराज सुबुङा सिनायजेना होनदों बेवहाय 4 मानसिनि नाम होदों गुबुनफोरखौ नांला फार्स्टनिखौ गोसोआव लादो रबार्ट ब्रुस बिथाङासो फैनानै आसामाव साहा बिलाइखौ सिनायनो हादों होनदों।
बेनिफ्राय आसामनि गोजामसिन साहा दारिमिन बिथांमोना फसंजेनबाय इंराजफ्रा बेयो बबेयाव दङ मा नाम नायदो आसामनि गोजामसिन साहा दारिमिना जाबाय इंलिश टि गार्डेन बे जाहैबाय 1837 मायथाइ 1837 आव जादों आरो लखिमपुराव बेखौ गायसननाय जादों होनदों आरो आसामनि गिबिसिन साहा आबादारि होनबा जोंहा मिथिगौ मनिराम देवान बेयाव होफानाय जायाखै दा नेक्स्टआव दं आसामाव मोननाय खैलानि थाखोनि मुङा मा होनदों आसामाव मोननाय खैलानि मुं गुबुन गुबुन खैलानि थाखोफोरखौ गुबुन गुबुन जायगानिखौ आखुथायखौ नायनानै बिनि खामानि होनायखौ नायनानै आलदा आलदा थाखोआव रानदों दा आसामाव मोननाया मा थाखोनि गोलैयो होनदों बे जाहैबाय कमन जानो हागौ बे जाबायनो लेड' एन्ड बेरागलाइ कल बेखौ गोसोआव लाबानो जाबाय लेड' एन्ड बेरागलाइ कलखौ आसामाव मोननाय जायोनो ओमफ्राय मेघालयानि खैलानि मुङा आलादा दा आसामनि देरसिन खैला दारिमिना बबेयाव दङनो बे जाहैबाय जोंहा मार्घेरिटायाव दङ मा नामनो नर्थ इस्टार्न कल फिल्ड इन्डिया लिमिटेडनो बेयो जाहैबाय बयनिख्रुइबो देरसिन आसामनि खैला दारिमिन दानिया खैलानि बिथिङावनो आरोबाव मोनसे कुइसनबाव आसामनि गिबिसिन दिहुनजानाय खैला कम्पानिया बबेयाव जादोंमोननो बेबो जाहैबाय मार्घेरिटायावनो मेघामाव दिहुनजेननाय जादों मेघाम मुंनि मोनसे जायगायाव 1825 मायथाइयाव कुइसना बेबो जानो हागौ 1825 मायथाइयाव मेघामाव दिहुनदों मार्घेरिटानि मेघामाव दिहुनजेननाया जाबाय लेफ्टेनेन्ट उइलकक्स बिथाङा खैलाखौ आसामाव दिहुनजेनदों एबा दिहुनजेननो हादों दानिया टिसिटि अफ आसाम माने साहानिनो सोहोर होननानै बबे जायगाखौ मिथियोनो बे जाहैबाय डिब्रुगड़ अदेबानि डिब्रुगड़ाव बेखौ साहाखौ बांसिन मोननाय जायो आसामनि देरसिन साहा बागाना जादों नामा बे मनाबारि टि इस्टेटआ बयनिख्रुइबो साहा आबादनि गोनां माने देरसिनथार जेरावहाय जोंहा साहा आबादाव मनाबारिनि साहा मोनसे दङ जोबोद दाम आरो जोबोद मुंदांखा मनाबारिनि होननानै बयबो बायो जायफ्रा बायफेरदों मिथिगोन आरो आसामाव गंब्रै अइल रिफाइनारि दङ होनदों आसामाव मोनबेसे रिफाइनारि दङ होनना बुंबा अइल रिफाइनारिया आसामाव मोनब्रै दं बेफोरो मा सोंनो हागौ बबेया बा नाम लाबानो जाबाय नुनमाटि नुमलिगड़ बङाइगाव आरो दिगबय बे मोनब्रै जायगायावल' रिफाइनारि खालामो होनदों दानिया दिगबयआ जोंना जोबोद इम्परटेन्ट बिनि सायाव गोबां कुइसन जानो हागौ एसियानि मादावनो फार्स्ट थाव दिहुनजेननो हानाया जाहैबाय दिगबयआव 1866 आव दिहुनजेनदों एसियानि होननाय लोगो लोगो आसामबाबो जाबाय भारतबाबो जाबाय बेखौ गोसोआव लादो बेनिफ्राय आरो दिगबयखौ मा होनोनो आसामाव बांसिन मोनोखाय आरो गोजामसिनखाय अइल सिटि अफ इन्डिया होननानै मिथिनाय जायोनो अइल सिटि अफ इन्डिया दिगबयखौ आरो दिगबयआवनो सिगांसिन रिफाइनारि खालामजेनदों होनदों बेखौ रिफाइन खालामनाया 1901 आवनो खालामजेनदों होनो आरो बेनो देरसिन थावनि फुंखा दानिया आसामनि देरसिन पेपार मिलआ बबेया जादों होनदों पेपार मिल बे जाहैबाय नगाव पेपार मिल जाय जागिरदआव दङ जागिरदनि नगाव पेपार मिल बेखौ गोसोआव ला आरो मोनसेया जाहैबाय आसामनि बबेयाव बांसिन सिमेन्ट दिहुननाय जायो होनदों बे जाहैबाय डिमा हासावआव बांसिन बयनिख्रुइबो सिमेन्ट मोननाय जायो होनदों दा बेबादिनो गोबां जोंहा इन्डास्ट्रि मेजर्सफोर दङ बेफोरनि बागै जोंहा मिथिनांगौ दङ बेफोरखौ नोंथांमोनहा गावबागावबो सार्च खालामनानै नायदो गोबांथार नोंथांमोनहा फारिलाइ मोनखागोन नेटआव बेफोरखौ नोंथांमोनहा नायदो आरो बिनिफ्राय सिलेबास बेस गोबांथार कुइसनफोर गोबांथार नटफोर गोबांथार मोनफा मोनफा थख' बुजायनाय नोंथांमोनहा मोर देन 35+ भिडिअस नोंथांमोना डिसक्रिपसनाव मोनगोन नटबो मोननो हागोन माखासेयाव बेफोरखौ नोंथांमोना नोंथांमोनखौ आङो जा हायो जेसेबां फोरोंदों बेफोर गासिबो सिलेबास बेस जिहेतु नोंथांमोना मोनगोन बर' आरो गुबुन ससियेल साइन्स माबा माबि पार्टनिफ्राय एसेनोसै गोजोन्थों